বখরনি বেকরেং আছে বহব তনে যা যদি এই কয়েক মাস বিসিং এই 2-1.5 মাস বিসিং যদি অপারেশন খায়াखै बिनि इनफेक्शन ना चांस तो होने डाक्टर साका इनके फाइड केसि चा ममनि बुखु किसा नायनाय गरा ममनि बुखु किसा नायले गरा न नायनाय दे बिनि मम वो नरम दे नरम मम सासा से ममसा सेया उमफोरा बेकरें करि न पुरा रितो फ्रि न नों कष्ट गया दे बायसे बिसा औ के जिग जिग दङ बखरो कारण सटं मा हाके और तो नै जा रासि फैला हम रासि जाखले न और टमाटो कराक दे मातो कराक से माने जे ओ बाटी दाजा हाय ओ नाय दे मो पुरा कराक हम पुरा कराक नाय दे ओ कपाल माला फ्लेबो बिसिनि माला इनमेट नाय फिंग लाइके वाडमा संसा बिनि बखरनि जे माला दं माने सिनि जेमन नारका माला हाके कराक अपना रागोय और तनेर जा बह बिसिङा इनके जीबी हॉस्पिटल इनके जे 15 दिन तमन बरस दं खा बरस आखाय माने ए निजिनि पकेट नि रांबो होटेल लो माइ मासाबो बै जाखाबले ना होटेल चा माइ चाबे का हॉस्पिटल नि माइ फैयो हॉस्पिटल नि माइ सारिगो लारगे जागो दे अबहाय केन दिन काटे फेक न गेनाय मा चले दं खना अनेक बिसिङनो जोंबो ऑपरेशन मा खायनाय इनके ताबो तो ब्रो तो तांगै जाओ जोंबो न तांगै जाओ आइफोन रां फैसा करै जाबा अपना लोकरनो कयमा ननि जे किसा मिसा केवना जों सुबाते नि जिनि सानाने सब फान करे जत बरना लोकराबो सुबाय दङ एमले सार नखलम का आनि पानो क्या ऑपरेशन खालि ने आंनो रिक्वेस्ट खायो जिनि 8 करम सरनिति आं जे साखांगा ऑपरेशन खायनान थांगा ऑपरेशन ओंलिया गे रां फैसाबो बाय थांगा के बाद ओबर बिसिङ आं ता कष्ट मस्त खे चले दङ बिनि हाजिरा थाङै फुं गए बिनर काम खाय फुं जेसं मानसा जद फेमिली से माजल रगो हंका आं बेनि बगै रां स्टक खाय मरिबो खायमाया आं दंखा बहग बिसिङ जे बिनि किडनी स्टोन नखां बिनि रिपोर्ट नाये अबन नय खायरो सका बेला एके खायरोका इनके दिनि जे ऑपरेशन बायले तो नंगा सवान सुया आं वासवान सुलिया जे बक एक्सीडेंट नंखा है नै साका हंके आं बिनि बिसिननो दूरा दूरी खायका आने नां वासवान सुलिया समय कष्ट खायतोंखा समय काबै तोंखा आइखिनो तोंखा पिलां इनके ताबो तो निनि बहगनि जे ओ किडनी खूब वाइसो कष्ट ना ना बिनि बागैसो वान सय दं निनि बाय वान सय यांका ताबो बारि थांगाया देना आगे 4 mm तो माने ता 5 mm थांगा बो साइमालिया बिनि बाबुन बागैसो के ट्राय खायते खायते बेलाके खायरो लोकरो नां तेकेसा लासो कयमा नारक रां फैसा बायचुबाय माया फना प्लीज मतानि थानि जों पेरार खायमानो जाते ब्रन नखं काहाम कोन खायतों तो होनाय आंबो पेरार खायनाय गेनाव जदि चोबाना मुसं हायके आं बिनि पर्सनल जीपे नंबर एंड क्यूआर कोड नाय नाबो